ट्रेक्टर बेलथायनायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जिहेथु दाख्लै ट्रेक्टरजोंहाय थैनानै थांबाय बिदाया, दिनै आङो दिनै असे थैनि आङो दिनै आंगो बिनानाव आरोना रायजो राजा नोंथांमोन। आङो दिनै बेखौ सिगांग्रो खोन्थाबाय। ओमफ्रायो दिनै मारै जादों मारै मादों आङो बेफोरखौ खोन्थालांनोसै, बबे जायगानि। ओमफ्राय दिनैहाय आदाया ट्रेक्टर गारिखौनो सालायफेरामोन आरोना, ट्रेक्टर गारिखौ सालायफेरामोन। जिहेथु दिनै ट्रेक्टराबो गोदानसोमोन आरोना, मास मोनसेल' जादों। फाइनान्सनि बख'नायमोन, आमाइमोन हानिमोन। ओमफ्रायो दिनै आदाया सालायनाया ट्रेक्टर सालायनाया सप्ता खनसे जाबायमोन आरोना। ओमफ्राय ट्रेक्टरखौबो सालायफेरखायामोन आरोना आदाया। ओमफ्राय माने सिगां गारि गिदिर गिदिरखौ सालायोमोन, 12 साखा बिदिनो गिदिर गिदिर दामफार गारि बेफोरबायदिखौ सालायोमोन आरोना सिगां समाव, सेंग्रा समाव गोबाव मनिपुरावहाय गोबाव सम गारि गिदिरखौ सालायहैदोंमोन। ओमफ्राय बिदिनो न'आव फैनानै हिन्जाव लानानै दिनै टट' गारि सालायदोंमोन आरोना, बायनानै टट' गारि सालायोमोन दायो। ओमफ्राय दिनै आमाया दिनै ट्रेक्टर बायबाय। ट्रेक्टर बायनायजों लेखा दिनै आमाया गारि ड्राइभार मोनैलाय दिनै आदाखौ सालायनो लेंदोंमोन जाहैदों, माने ड्राइभार माने हालेवनो लेंदोंमोन। ओमफ्राय जिथु दाखालि जानाय जाथाय ओइ दिनखालि दिनै आदाया सलाया होननानै, गारिखौ सलाया होननानै न'आव थाबाय थादोंमोननो जाहैदों। ओमफ्रायो सलाया होननायखौनो ब्रा ब्रा लेंफैदों जाहैदों जोंहानि आमाया। ओमफ्रायो ब्रा ब्रा लेंफैनाय हिसाबै हालेवहैदोंमोन। हालेवहैनायाव दिनै हाखराबो गोथौ नङामोन आरोना, एन्जर जावनाय हाखर गाहाय, माबा मा राबो आदैसेल'खा, ओमफ्राय एन्जर जावनाय हाखर आरोना। ओमफ्राय बेयावनो हालेवै हालेवै हालेवबाय, जोबथारनायाव दिनै बेलासि सम जाबाय। जोबथारनायाव बे हाखराव थाबथाबाय आरोना। थाबथानायावहाय दिनै मालायनि गारि ना, ओमफ्रायो गावबो थाबथानाय लेखा दिनै नाजाबाय नाजाबाय नाजाथाबबाय थाबाय, दिनै बोखांनो हाबा हामगौ, बोखांनो हाबा हामगौ होननानै नाजाथाबनाय थाबाय, नाजाबाय नाजाबाय। दिनै मा रोखोम सालायखो बेबा जोंबोथ' नुनो मोनासै आरोना, जोंबो गोजाननि जाहैबाय, मालायनि फिसा जाहैबाय। दिनै मा रोखोम सालायखो, दिनै माबायदि माबाखो बेफोरबायदिखौबो जोङो बांद्राय मिथिजोबासै आरोना। ओमफ्रायो बेयावनो दिनै सालायथाबबाय थाबाय, सालायथाबबाय थाबाय, नाजाथाबबाय, बेयावनो दिनै बेलथायबाय। बेलथायनायजों दिनै मानसिया दिनै बुजाबहैनाय जादों आरोना। नैबे बिखायाव नांदों, सलायग्रा माबाया ओरै बिखायाव माबा हैनाय जादों आरोना, लथारजोंहाय ओरै बुजाबहैबाय, ओरै सिगांनि साखाया ओरै बेलथायनानै मानसिखौ बुजाबहैबाय। ओमफ्राय जायगायावनो जिउ गोमाखादों आरोना, डाक्टारनावबो लांनो हायासै। ओमफ्राय मा खालामनो आरोना, बिराद दुखु नांथाव जाथाय जानानै थांबाय, गोथां गोब्राम बेफोरबायदि जानानै थांबाय आरोना। माथो होनबावनो लोगोफोर, गावनि खाफालखौ गाव जानानै लानांगौ जाबाय आरोना।